माबानानै जा दाउसा खर' थास' गिदिर मोनजाया गोबावथारसैलै जाथारनांसिगोनसो जेबो मादैना न' खाथियाव बायदिसिना मोनजोबोहाय Bukereko आमाइनि न' जा गिदिर गिदिर मोनखाबाय नै लोगोफोर नै मेरला लगे लगे फ्राय साइजसेबो माबानोसै थास' बेदर सैबायहाय नै मादैया बेरे फुंजानि नै थांखासना माखास होनो बे नाया बेखौ थास' बेदरजों ओरैबायदि गोथाव माखा जानो लुबैदोंहाय आं ना गोथांबो दंमोन दाख्लै लायनाय ओमफ्राय फिसिनानै दोननाय दं गुसुना सायनोबो बाबाय ओमफ्राय ना गोरानबो दंमोन जाला ओमफ्राय बेजों जानो लुबैदों फुदुंना लाग्रोबाय लोगोफोर एसे आं बिदि दै गुदुङाव फुदुङाबा जाला दाना आजिखालि नाया गिदिरथारमोनलै बे जानो लुबैनानै आदैखौ लायहोब्रबलायथारबाय आङो थांखासना जानो लुबैनानै थास' बेदरजों गोथाव मोनो आङो फारसे खामहोनोसै जालुबाय दे लोगोफोर बरिया गोथाव जाखासिगोन लोगोफोर दै एसे होबाय मोजां गोदौ होनोसै दुन्दियाल' होनानै खांथारगोन आं जेबो होथारला गरसियासे एवलायबाय आङो गरसियासे दिनै गोजाम बोसोरनि बिराद बुरजा गोथाव जाथारगोन आङो आरो मोनसे खालामबावगोनसो बिनि उनाव नुबाय मादैया नै बेखौ खालामलायबाय खालामनाय आथामनाय माबानानै जानोसै लोगोफोर अर सुबाय आङो गुसुथारना ओमफ्राय आमाइ बेदर हांनोसै बाहाय आमाइ बेदर बारा जायालै लोगोफोर नै बिसिबांल' जागोन हांबाय मोनजासे रुखाथारबाय आं बिसिबांल' जागोन आं लोगोफोर नै मोनबायानो मादैना बांद्राय रांख्रेबनायबा बिगुरखौ अरनो हायालै एकदम मोजां फोमोनखाथारनायसो रुनानै मादैया बिदिसो हांनानै जाखायो फोमोनखानानैसो बानलुबो सावखाबाय नै अदाबाव आदा जोंना आदैया बानलु बाथोन सिफ्लेबाय अमाजों ओमफ्राय नै आंना थियारि जाबाय फान्थाव भाजा गरसि भाजा ओमफ्राय आंनि फेभारिट थास' बेदरजों ना फांखासजोंहाय लोगोफोर नै माखा जाथारसैलाय मादैया हेल' सनाफोर मादैया नै जानायाव लोगो हमबाय आयै अमा बेदर जानो लुगैनाय हाला आङो नै सनाफोर रायज्लायनो बावलायलायबाय आङो सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायदोलाय अननानै दिनैबो जोबजासिम बिराद गुरै गोथाव जादों बानलु बाथोन मेसें बोथोरावबाथाय बे बाथोन बुथोन ओमफ्राय
ओरैबायदि गोथाव जाखादों थास' बेदराबो गोथाव जादोंना आदै सालथिया आक्रमन होथारनोसै मादैया आक्रमन होथारनोसै ओंख्रि गोथावबाथाय मालासो सोनो मोनोहाय लोगोफोर जि ओरैनो नामा जासुथामाराखै आङो बानलु गोथां लायासै बे बानलु बाथोन सिफ्लेनायानो बुरजाखा नालाय फान्थावाबो गोथावथार दाख्लै बिनानावनि लाबोनाय फान्थावा ओरैबायदि गोथाव गरसियाबो गोदै जानायानो जानाय मा दंबावसो नै माखा ना फांखास जि गोबावसैमोन आं ना फांखास जायैया मोनजायैया गोथाव मोनो आं फांखासा मेजेम हारि होनबाथाय आंनिजों बेखायनो फुङो थाब फांखास ना आयै फिसा दारालायसै गोथावानो नै बिखा नानि बिखा थास'आबो जि गोथाव जादोंना दिनैहाय मोन्दो बोथोर थांनायनि ना बे दाबादि बोथोराव थास' बेदरा बिराद माइदि हाबबायना बिफां फिसा खिलिनायफोरा बिराद गोथाव जायो लोगोफोरजोंना नाया ससेल' साथामनि सथाम आरो बे नाखौलाय माहा बुरजा जानो हानो आं जानो हाखाया बारा ससे मोनजाबानो मोजां आंना गाला गिलालै जाबाथाय गुसुथार ओमफ्राय आंहा ओंखाम जानाया गोजांलायबाय खामानि मावनानै गरमजों गोजाङासै थास' बेदरखौ खुब जानो मोजां मोनो आङो मानो बेदर जाना नाखौ जानो बाबाय आंना बोराया आयै बारा जालाबाया आं बांसिन जायो नाखौनो जानो हाबावासो नै बेयो बानलु थाइसे लाबोलै आदै बानलुखौनो मुजिया मोनथारबाय आं बिदि सिफ्लेबा बानलुखौ आलौनाय मोना
मोजां गोराखौ लाबो जोबनायाव जानां बानलुआ सावबा आलौनाय खारखायो एसे बारा आलौजोबा थेंकिउ आया मानै होबाय ओंखामानो गैला बे आलुआ सावनायखायनो